नैबेखौ लानो सानदोंमोन आरो ना लेन'भ'नि बांद्राय बुरजा रेन्जबो नङा गाइस क'क्राझाराव थांनो ओंखारदों माने दाखालिहाय लेपटप लायनो सानदोंमोन ना मा होनो EMI आव बेखौ लायनो थांनो नागिरदों आरो दिनै मा जायो मोनबोयो ना मोनबोआ दा बुजिसिगोन हजोंहाय सहैबासो बुजिसिगोन नैबे फंबायजों आंजों थांसैलाय नै दाख्लैनि फंबाया थांथ'आनो बबेबा खामानि दंनो ओंखायनो बेखौ लेंहरनाय जायासै माने खोथा रायलायलांबाय थासै जों एसे सानैजों ओमफ्राय जों दा मा होनबावनो गामिनिफ्राय ओंखारबाय आरो टाउन मोननो जों बारा गोजान जानाय नङा माने जोंना 15 मिनिटजों सहैबावसिदों ना बांद्राय गोजान जाखाया जोंनाव माने 20 किल'मिटार जायो आरोना जोंना क'क्राझार टाउननिफ्राय फिलहाल क'क्राझार टाउनाव मा खामानि दं मावहैसिगोन आरो एसे माने आइनि ससमाबो दंमोन आरो बेखौबो लगायनांगौ दङ जानानै फैदों ओमफ्राय नायनायसै सहैबा बुजिसिगोन आरो माबाफोर खामानि ओंखारबावगोन नामा जेबो गैया दिनै ब्लगाव माने जास्ट सिम्पोल आरो ना आं दिनै मा खालामनो नागिरदों बेल' आरो ना जेबो इम्पर्टेन्ट बुस्थु गैया आरो दिनै दे होमबा नायलांबाय थादोलाय गामियाव निफ्राय फंबायफोर बल खेला जोहैनो नागिरदोंमोन आरो गामि खाथियावनो थांनो सानदोंमोन ओमफ्राय नै आं दस्रा खामानियाव फैबायना दा बेलासिफ्राव लेट जायोबा नायलाबायनोसै एसे दसे सिराप खालामलायनोसै गथ'फोरखौ एसे गोसो गुदुं जासिनायनि गारिखौ जुदि जेला सेला सालायोबा जाहैबाय नै फंबाया मा खिथादों नै एसे खिथाना होफिनलाय दे थारमाने गारिया जुदि जेनेबा एरायनांगौ दङब्ला ना माने जोंहा जाय थांबाय थादों बे थांनाया लासै सालना होनांगौ जाहैदों होमबा बै फैग्राया गावनो गाव अट'मेटिक थांगोन आरो एरायनानै बेबायदि जाहैदों ओंखायनो बेबो जेसेबां स्पिड होदों जोंबो एसेबां स्पिडाव थांनो नाङा जाहैबाय आरो जोङो एसे स्ल' खालामना होबानो बे गावनो अट'मेटिक एरायनानै थांखागोन आरो बेबायदि आरो गाइस क'क्राझार टाउन मोनफैबाय नै आं दा ससमा बानायहोगोनसै आइनि ससमा होनानै गालांनानै ओमफ्राय सानसेबो इयाव लेपटपाव नायनायसै मा जायो दामारना जामारा मोनगोन ना मोना आरो लेपटप नायनोसै नायलांगोनसै दे जायखिजाया ससमाखौ नायगोनसै आङो गाइस आंलाय ससमाखौ लाबाय बेखौ दखानाव हाबफैनायबाय नै नायनायसै खालामना खालामासो मिथिगोन किबा ससमा बनाय ना पावार गाइस र' नै होफैनायदों नै होफैबाय ओमफ्राय हाँ इसमें ये जो ग्लास है ना इसका जो पावर है इसको इसमें डालना है वो टूट गया ना फ्रेम टूट गया उसका इसीलिए गाइस र' होमबा आं बेखौ रायलायगोन एसे ओमफ्राय बिनि उनावहाय लोगो मोनसिगोन गाइस र' आं बेखौ नायहोगोन गाइस जायानो बेवहाय ओइ मिरा स्टुडिय'आव थांसै गोदान मिरा स्टुडिय'आव थांबासो बुजिगोन आरो जेला सेला लेन्स सोलायनोबा बेवहाय जानाय नङा आरो ना मिरा स्टुडिय'आव जासिगोन खोमा मिरा स्टुडिय'आवनो थांसै जोङो गाइस मिरा अप्टिकेलाव फैबाय जोङो नै बानायनो मालिक फैबाय नै मालिक फैदों এই তো কিবা কি কয় ফ্রেম কিবা দিব আছিল বদলাব লাগিছিল আৰু ফ্রেম মাবা होननायखौ মানে এইটো পাওয়াৰটো ফ্রেমত লাগাব লাগে হ'ব ন পাওয়াৰটো চাব ন কিন্তু এই সেম হ'ব লাগে কিবা পাওয়াৰটো হ্যাঁ পাওয়াৰ সেম হ'ব ন আচ্ছা ঠিক আছে माने बेवहाय बिराद फुराना बियो दखाना जों गोदोनिफ्रायनो बानायहोबाय थायो नायसै बेवहाय जाहैदों आरो ना सोंसै बेसे गोबाव लायो ओमफ्राय जों बिनिफ्राय दा माबा नायसै ना लेपटपाव थांसै जोङो बेनिफ्राय नायनोसै दावरावथार मेचिन माबा नायनो नागिरदों नै इलेक्ट्रिकनि नैबावहाय माबाजों पावारनि बियो आंबो नायफेराखैमोन दिनै फार्स्ट टाइम नायदों आरो ऊपर 25 ना अच्छा এই তলত 250 तलत 250 माने मोननैबो आरो माने आइया होनो दं नालाय मोनसेल' होनदों नालाय ओंखायनो मालिकआ नै चेक खालामनो नायदों आरो गाइस जोङो होनानै फैबाय माबाखौ मा होनो
ससमाखौ होनानै फैबाय ओमफ्राय नै दा मा होनो बैयाव दखानाव थांसै जोङो माबायाव मा होनो लेपटप नायनायसै जायोना जाया जुदि जायोबाथाय लाबाय आरो लाबोखाबाय खेबसेनो जाया होनोबा साननैसो एसे माबा मोनसे बेबस्था खालामबावसै माने आङो डाइरेक्ट बाया लेपटपखौ माने EMI सो लागोन आरो बांद्राय बुरजा रेन्जनिखौबो लाया खमनिखौनो लागोन थेवबाबो आङो दा आं थांगासिनो दं आरो दाना मोनसिगोन दाना फ्लाइअभार मोनबायानो सफैबाय जोङो हाबफैनायसै र' मा होनो फरायनाय हाबहैनायसै ये फैबाय नै आसोला आं दखानाव फैबायमोन नै ओमफ्राय लेपटप नायनायसैमोन दा ओमफ्राय जायोना जाया नायग्रोसै सिगां जुदि जायो होनबा लाबाय आरो सिभिल स्कर चेक खालामग्रोदों जुदि जायोबा लानोसै जुदि जायाबा आरो मा आखाइ गोजा थांफिननांसिगोन माबा मोनसे बेबस्था खालामनांगोन आरो जायाबाबो আর সিভিলটো না বেশি চেক করে না থাকবে বেশি চেক করলে কমে যায় बेरला गाइस आंना साफाया सिभिला बिराद गाज्रि देखायगासिनो दं दाख्लैनिफ्रायनो कन्टेक्ट खालामदोंमोन आं कास्टमार केयाराव ओमफ्राय 50 डेज लागोन जाहैदों सिभिलखौ चेक जानो थाखाय बेनि थाखायनो फंबायजों ट्राइ खालामनायदों जायोबा लाबाय आरो बेजोंनो दसे नेथ'नोसै जोङो बेयावनो एसे टाइम लाथ'सिगोन आधा घन्टासो टाइम लाबावगोन प्रसेसनि थाखाय सिभिल नायगासिनो दं गुगल पे नाय गुगल पे गुगल पे ना फन पेसो दं नोंनाव गुगल पे नङा पेटीएम আছে पेटीएम আছে पेटीएम হয় নয় बिराद टाइम लासिगोन आरो ना এটা কি ইএমআর टाइमाथ' लाखागोन माने EMI होनबाय बिराद टाइम लाखायो आरो ना चेक खालामगासिनो चेक खालामनानै दा जायोबा थाब जाबाय प्रसेसआव टाइम जाबाय मानो माने जाबाय आरो जाया जाहैदों प्रसेसआव जोंना फिना प्रसेसमोन नालाय ओमफ्राय जाया जाहैदों ओइ आइया सङो माने र' दसे थाना फैफिनगासिनो दं सासे मानसिनि जानायसै आरो दस्रानिफ्राय दा बेनो जाथ'सै आं बै ATM-आव पिन माबा हैगोन नागिरदों बेखौ बानायखांनानै ओमफ्राय ट्राइ खालामफैफिनसै ATM पिन खालामगोन नैबेखौ लानो सानदोंमोन आरो ना Lenovoनि बांद्राय बुरजा रेन्जबो नङा बेखौनो लानो डिसाइड खालामबाय आरो नै मानसि फैबाय फाइनान्सनि मानसि फैबाय दा बेखौनो गांफैबाय होननानै लांसै आरो प्रसेसिं खालामनो थाखाय आधा घन्टासो टाइम लाबावगोन जाहैदों प्रसेसिं सोलिगासिनो दङ नै बानायगासिनो दङ टेम्पारबो होखाबाय जोङो ओंखायनो फंबायबो फैदों नालाय ओंखायनो बानायगासिनो दं प्रसेसिं नाजाराया बेनो नै दखाननिया एसे नायनोबा सिङाव आरो नैबेथिं टिभिबो मोनो आरो टिभियाबो EMI जाबावो जाहैबाय आरो ओमफ्राय बाहेरानि नाजाराखौ देखायनायनि आं एसे नोंसिनो लकेसना नैबेनो जाहैबाय आरो नायदो नै बेनो आरो मोजां गाज्रि नङा लकेसना बेनो ओरैहाय जाहैबाय गार्लस हायार सेकेन्डारि स्कुल ओमफ्राय ओरै जाहैबाय बाजार जाहैबाय ओरैहाय दखान दं दा नै अस्वाल ट्रेडिं डटखौ आरो बाजाराव बेयावनो EMI मोनजोबो ओमफ्राय 20 किल'मिटारनि गोजानबा EMI जाया जाहैबाय आरो दा बिनि खाथिबा जायो ओंखायनो जेखुनु जाया आं दा बेयावनो दं आरो ना ओमफ्राय फिनाल नेगासिनो दं आरो जोंना बेखौनो जिरायग्रा दसे मेंबाय मा खालामनो सिनस्रि सागलायनांगोन गाज्रि नङा मोजां माने बेबायदि सुबिदा थानांगौ आरो ना जेरावबो खाथिफ्राव ओंखायनो आरो बे EMI जायो बेनोसै आरो सुबिदा दं आरो खिन्थु EMI-खौ सुख'नांगौआ बेनो आरो मानसिफ्रा बेयावनो माबायो मा होनो गोजाङो आरो खिन्थु उफाय गैया नों जुदि नांगौ जायोब्ला नों EMI-खौ होनांगौ जायोना माने लानांगौ जायोना EMI-फोरखौ लायाबाथ' गासिबो केस होनानै बायनो हाजोबा बिदिनो आरो लेपटप लानो नागिरनाया जागोन ना जालाथाय प्रब्लेम जागासिनो दङ जुदि जांनाय जायाबा जालाबो मानसि फैफिनगासिनो नेगासिनो दं जुदि फैनानै जुदि थाब जायोबा लांसै थाब जायाबा लांनाय जानांगौ आरो नेक्स्ट सानडेफ्राव फैफिननाय जासै नायनोसै दा जायखिजाया ओमफ्राय ससमाबो लांनांगौ नालाय लांफिननानै थांसै दहायनि आइमोन लाफैनायखौ गाइस फैफिनबाय जोङो नै लेपटपखौ लानाय जायासै ओरैबायदि बेले बेजे जाबायना फाग्ला बायदिनो दा बिदिनो फाइनान्स बुस्थुआ बिराद प्रब्लेम जायो आं जायखिजाया दा जों थांफिनबाय आङो माने नेक्स्ट सानडेआव फैफिनसै आरो ना दहायनि माबाखौ लायफिनसै मा होनो ससमाखौ लायफिनग्रोसै थांबाय बुरैया
बियो माबा लानानै मा होनो बैयाव थाइजौ थुइजौ लानो ओमफ्राय थाइजौ थुइजौ लाखांनानै ओमफ्राय बै माबाया लिटिल बाइटआ बै माबा बायनोसैनो माबा बायनांगौसो आदसा ओमफ्राय जों जायखिजाया दा ओंखारफिनबाय आरो ना स्टुडेन्ट कापनि रिहार्सेल होगासिनो ओरै स्टुडेन्ट कापाव मोसानो सफैफिनबाय नै मिरा स्टुडिअ आंकोल फैसे सफैफिनबाय ओमफ्राय नै आं ससमाखौ लांसै आरो चेक खालामग्रोसै आङो चेक खालामनानै लांसै ओमफ्राय नै हाबफिनबाय गाखोसै ओरै गाखोनानै बै माबायाव थांसै दसे मा होनोमोनलाय लिटिल बाइटआव गास खामानियानो जायाखिसै मालखौनो मोनासै मा खालामबावनो लेपटप लांफैनो गोसो सायरा जानानै थांसिगासिनो आरो आं कालिहाट आइथे कालिहाट जाना फैगोन आङो माने गाबोन समफोरबो लांफैनो हायोमोन खिन्थु सोलाबाना आंखौनो सानडेबा फ्रि जायो आरो ओंखायनो गैला लिटिल बाइट सफैबाय नै लिटिल बाइटआव जाग्रा लानोसै जाग्रा लांफानोसै न'आव आरो माथो खालामो कालिहाट आइथे कालिहाट जाना फैगोन एसे जाग्रा लानायानो साबसिन जासिगोन जोङो जाग्रा लांसै न'आव लिटिल बाइटआव नेखौ लाबाय नै आं साहा लोंनो दसे साहा लोंसै थांफिनसै आरो बाइटनिफ्राय ओंखारबाय ओमफ्राय बैयाव मोनसे मा होनो माबायाव थांगोन दख'ना दखानाव बेहाय एसे खामानि दंसै बेखौ सोंनानै ओमफ्राय न'आव थांफिनसै आरोना जायखिजाया दुखु लानानै थांनांसिगोन आरोना जायाखिसै नालाय जाफुङाखिसै साननाया स्टार्ट जाजेनबाय नै मालदांपारा मालदांपारानि ना स्टार्ट जाजेनबाय नै बाजारा औ बे दख'ना दखान होननायाव हाबफैबाय जोङो नै बेयावनो ओरैनो नायलाफैदों आरो खामानि दं आरो मोजां मोना भिउखौ औ दख'ना दखानाव माने एसे दख'ना नायनो नागिरदों एसे खामानि दं आरो बेहायबो नायनानै बेयो लकेसना जाहैबाय नैबे लेबस्टिक दखाननि बै अफ'जिटआव आरो बेनि अफ'जिटआव औ र' बेखौ फोजोबनानै थांसै बेनिफ्राय न'आव थांफिनसिगोन आरोना बिराद लाउड जायो बिराद साउन्ड ओंखारफिनबाय नै जोङो लोगोफोर बे जाय मानसिखौ लोगो हमफैदोंमोन बे मानसिया गैथ'वा आरोना दा बे फैबा माबा आंजों थांसिगोन आरो बे फैबा लोगो हमगोन आरो माबा लानो नागिरदों नै मा होनोमोनलाय पानिपुरि लानो नागिरदों न'आव लांनां बिमा जायो नालाय पानिपुरि ओंखायनो माबानो लांसै आं 40 रुपिसनि लांसै आङो न'आव फिथायाबो जायो बिमायाबो जायो नालाय लांफासै आरो दा जोंहाबा रागा जोंनाय जायो ओंखायनो दे जायखिया अखा हाहां जाबाय बोथोरा थांफिनसै जोङो टाउननिफ्राय ओंखारबायानो होनबा थांसै ना लाबाय नै लाबाय थांनोसै थ' होमबा औ ओंखारबाय गारियाव गाखोफिनसै आयै लामाया बोरै जाखो बिल्डिं बानायसो दंहाय ओंखायनो लामाया क्रेसार अन्थाइजोब जायखिया गारियाव गाखोबाय बेनिफ्राय न'आव थांफिनसै आरो जोङो मोजां ओंखारबाय जोङो दा बहाय सैजोब्बाय औ दे जायखिया ओंखारबाय जोङो औ जानायाव जों हास्लाबो नामा नंगौथ' आरो जायखिया ओंखारलांगासिनो दं जों ओमफ्राय जोङो दा थाव सोनांगौ आरो थाव सोनानै थांसै आरो जों थाव सोफैबाय थाव सोखांनानै ओमफ्राय पेट्रल 520 थाखा होखाबाय ना जायखिया जोङो बिनिफ्राय थामसिम मोनालांलायनांसिगोन बायदि जों बे आरो गाइस मोनाबायानो जाहैबाय नालाय ओमफ्राय जायखिजाया आङो ब्लगखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय ओमफ्राय दुखु मोननाय थाबाय दिनै आङो लेपटपा मोनबोआखिसै ओमफ्राय बेराफारसे बै जोंनि गामिनि फुटबल जोनाय गथ'फोरखौबो आङो नायनो मोनस्लाबला दिनै फंबायफोरनि बल जोनायखौबो जायखिजायानो जाया मानो नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो साबसक्राइब खालामना होदो जायखिया आङो ब्लगखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय